बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंहा जे जायगायाव आं दहाय एसे आगोलावबो बुंलांदों जे जोंनि बे बिटिआरआ एनडिएफबि नि थ्रुयैसो जोंहा शान्ति चुक्ति एकर्ड जादों नंगौना नङा दा जोङो साफ्रोमबो बर' हिसाबै जोंनि साफ्रोमबो बर' माहारिफ्रा खुब दुखुथिया आरो गोबां जेंनायाव गोग्लैनानै दङ आरो गोबां साननायनि लैथोआव गोग्लैनानै दङ मानो होनोब्ला जोंहा शान्ति चुक्तिखारि सासे जोंनि एनडिएफबि नि गायसनगिरि रन्जन दैमारी सारा दिनैसिमबो जे जेलाव जोबथेजानानै दङ बियो बबे बुरुन्जियाव दङ जे शान्ति चुक्ति एकर्ड जाखांनायनि उनाव जे बे मानसिखौ पुनराय खाख्रब खुख्रब खालामनानै जोबथेसालियाव जोबनानै दोननाय दा बे जोबथेसालियाव दोनखांनायनि उनाव सासे राजगादियाव जिरायनानै बेयो मोनसे जोंनि पलिटिक्सनि खैसार होननानै जोङो बुंनो गोनां आरोखि दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे जोंहा बिटिआर गभर्नमेन्ट थाखानानै जोंनि जे शान्ति चुक्तिखारि बुंनो थाङोब्ला जोंनि बे शान्ति चुक्तिया जे माखासे शान्ति चुक्ति जाखांनायनि उनाव बे बिटिआरखौ दैदेननो थाखाय जोंनि एनडिएफबिआव थानाय एनडिएफबिआव 34 इयार्स संग्राम खालामबोनाय दैदेनगिरि एनडिएफबि बिथांमोना दा सालायगासिनो खुंबोगासिनो दं नंगौना नङा जेरै बुंनो थाङोबा फेरेंगा बसुमतारी डिपुटि चिफ अर्थात एमएलए गबिन्द बसुमतारी सार दा बिथांमोनानो गोख्रों सासे एनडिएफबि दैदेनगिरिमोन दा बिथांमोना गिबियावनो साननो गोनांमोन जे शान्ति चुक्ति जाखांनायनि उनाव बिथांमोननि गायसनगिरि जायानाखि रन्जन दैमारी सार बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनांगौमोन आरो उदां अख्राङाव लाबोनानै दिनै गाव गावनि बिमा बिफा बिदा फंबाय गाव गावनि हारिजों जयै थानानै रुजु रुमु संसार जानो थाखाय बिथांमोना खाबु होनांगौमोन बा समाजखौ दैदेननो थाखाय खाबु होनांगौमोन बेयो जोंनि थाखाय मोनसे खुब दुर्भाग्यजनक आरो दा दिनै जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ जुदि जोंनि प्रशासना जोंनि सरकारानो जुदि दंखायोमोन जोंनि सरकारानो बिथांखौ बख'नायनि माबायाव नाजानांगौमोन नाथाय दिनै मानि थाखाय जोंनि सरकार थासेयावबो जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफ्रा मानो थाखाय गोदानै आफाद सोरजिबावनो गोनां जाखो मानि थाखाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि मुं लानानै दिनै आफाद दानो गोनां जाखो दा जों मोनथिनायाव जोंनि नुनायाव बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि एनडिएफबि बिदा फंबायफ्रा जे जेलाव जोबथेजानानै दङ बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय जोङो मोनसेबो खामानि मावाखै होननानै जों बिथांमोनखौ बुंनांगोन बे क्लियार बेखौ साफ्रोमबो बर' रायजो राजा बिदा फंबाय बिमा बिफाफ्रानो बेखौ क्लियारै मिथिनानै लानाया मोजां दा बेखौ एकमात्र बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय रन्जन दैमारी सार आरो रन्जन दैमारी सारजों जोबथेजानानै दोननाय गोबां जोंहा केडार्सफोर दङ लिडार्सफोर दङ बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय जोंहा दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि बिथांमोना गावनिनो बिदा फंबाय गावनिनो हारि होननानै बिथांमोना जोंनि जाथिनि दैदेनगिरि होननानै बेसेबांबा सेन्टिमेन्टआव नांनानै बेसेबांबा दुखु दाहानि गेजेरजों बिथांमोना गोब्राबथार नाजानायनि गेजेरजों दिनै आसाम सरकार आरो इन्डियान जोंनि भारत सरकारजों बिथांमोना नारा नाथा नाजागासिनो दं आरो बिथांमोननि नाजानायाव दिनै जोंनि दैदेनगिरि एनडिएफबि फाउन्डार रन्जन दैमारी सार आरो बिथांमोनजों जेसेबांनाखि केडार्स आरो लिडार्सफोर दङ जोबथेसालियाव बिथांमोना दिनै उदां अख्राङाव फैनो थाखाय माने सुबिदा मोननायखौ जोङो नुनो मोन्दों आरो खोनानो मोन्दों दा बेयो जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव जोंनि थाखाय बर' हारि जोंनि थाखायल' नङा साफ्रोमबो बर' हारिनि थाखाय बियो जोबोद रंजाथाव आरो बाख्नायथाव आं इसोरनियाव बेखौनो आर'ज खालामगोन जोंनि मुंख्लं न'खरनि हिसाबै आं सेन्ट्रेल बडिनि दैदेनगिरि हिसाबै जे बिथांमोना थाबैनो जोंनि उदां अख्राङाव फैनांगौ आरो थाबैनो फैगोन बेखौ निस्सय आनान गसाइआ अरायबो बोर सारस्रि हरगोन होननानै आं बेखिनिखौनो आसा खालामबाय आरो